बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ दिमाकुसियाव खुंनो लादों आरो बान्जाय आफादा बिनि बायदिसिना जिफोर बेबस्था नांगौ बेखौ अलरेडि अलमस्ट फिनिसिंनि लामायाव फैगासिनो दङ। आङो बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जाहाथे मोजाङैनो जायो, बेनि थाखायनो जोंहा बयहाबो बिबान दङ। दा बेखौनो खनसे नायगिदिंनो फैदों आरो बान्जाय आफादजों एसे थुलुंगा होफानो फैदों, जाहाथे बिथांमोना एसे खामानि मावनायाव थुलुंगा मोनो। मानोना बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया बर' हारिनि बयनिख्रुइबो मोनसे जौसिन मर्जदापुर्न जथुम्मा जायो। दा आरो बयबो बेखौ नायनो फैयो, जोंनि हारिनिल' नङा, गुबुन हारिनिबो मानसिफोर नायनो फैयो। आरो बेवहाय गोबां डिगनिटेरिसफोर, गिदिर गिदिर आलासिफोर हांख्रायनाय जादों। दा बे हिसाबैनो एसे जाहाथे सानब्रैनि हाबाफारिया गाजा गोमजायै जायो, जेबो उसुबिदा गैयाजासे बिथांमोना जथुम्माखौ खुंनो हायो। दा बेखौनो एसे नायनो थाखाय फैदों आरो आं नुनानै गोजोननाय मोन्दों जे गासिबो खामानिया फिनिसिंनि फारसे थांगासिनो दङ आरो साननैनि गेजेराव बियो फिनिसिं जागोन। लोगो लोगोनो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना, डिलिगेट्सफ्रा फैनानै खुनु उसुबिदा गैयाजासे बे 64थि जथुम्माखौ खुंनो हागोन। आरो बेवहाय बिथांमोना गोनां गोनां जिफोर आयदा सावरायगोन, दा बेवहाय जाहाथे जेबो उसुबिदा जाया, बेखौनो जोङो नोजोर होगोन। फारसेथिं बर' थुनलाइ आफादनि जिथु जथुम्मानि गुबै हाबाफारि, बेनि हाबाफारिया सोलियालाबासिनो जिहेथु दिन्थिफुंसालिनि बेखौ बेखेवनानै बे दिन्थिफुंसालिया जागासिनो दं, मा बुंनो सानो? माबायदि जादों? दिन्थिफुंसालिया बेयो जुदा आरो जथुम्माया एसे जुदा। दिन्थिफुंसालियाव बिनिखायनो लानाय जायो, बेवहाय गोबां मानसिफोर फैयो आरो जि समाव डिलिगेट्स बा सेमिनारफोर जाबाय थायो, बै समाव माखासे रायजो राजाफ्रा बेवहाय बयबो बाहागो लाया आरो बिनिखायनो बिथांमोना बायदिसिना लेखा बायनो मानो एसे एन्टारटेइनिं बेबायदि बेब'स्थाफोरखौ लानाय जायो। आरो खाथिनि सोरबाफोर बायदिसिना मुवा बेसादफोर फाननो, जि दानानै फिथा फाननानै बायदिसिना एफा एनै बेबायदि जथुम्मायावनो रां खामायनो हायो, बेबायदि सिन्थाफोरखौ लानानै आगोलनिफ्रायनो जथुम्माजों लोगोसे एगजिबिसन लाबोनाय जादों आरो एफा एनै रांनिबो मदद जायो। दा बेखायनो बेवहाय जिहेथु जेबो फोरबो गैया आरो बेवहाय जेबो उत्सब बेबायदि गैया, ओंखायनो जानो हागौ जोंनि आरसिनिफ्राय एबा दैदेनगिरिफ्रा सानदों जे बेवहाय रायजो राजाफोरा एसे बेस्थ' थानो हागोन आरो भाब बिनिमय खालामलायनो, लोगो मोनलायनायनि मोनसे सुबिदा जानो हागोन, बेनिखायनो।